देग्लाय 2025 मायथाइयाव बरमुखुलि दालाय एबसुनि सिङाव थानाय गामि आफादफोरनिफ्राय बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आरो गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि जोबथा आनजादाव साबसिन नम्बर लानानै सेथि मासियाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ दालाय एबसुनि बेंखनाव थानाय जरापुखुरि गोजौ फरायसालिनि नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों थुलुंगाखां बरायनाय हाबाफारि लानाय जादों। बेराफारसे उन्दै फरायसाफोरखौबो हाबाफारियाव बाहागो लाहोनायनि गेजेरजों गुनगोनां सोलोंथाइ लानायनि गेजेरजों इयुन जिउ राहा दानायनि सोमोन्दैबो दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारियाव लानायखौ नुनो मोननाय जादों। पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लाइजु बर'आ बेखेवनाय दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि अनसुमा बसुमतारिया। पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव आरो नैबे बरमुखुलि दालाय एबसुनि बानजायनायाव नैबे देग्लाय 2025 बोसोरनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय बे हाबाफारिखौ बिथांमोना लादों आरो बे हाबाफारियाव आंखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाय आलासि हिसाबै लिंहरदों। आं बेयाव बाहागो लानानै गोजोननाय मोनदों। नैबे बरमुखुलि नैबे जरापुखुरि हाई स्कुल बेनि फरायसालियाव लानाय जादों आरो बे ओनसोलखौ नायोब्ला नुयो उदालगुरि ओनसोलाव नैबे भुटानजों नांजाबनाय मोनसे ओनसोल आरो बेयाव खोब गोग्लैसोनाय आरो नैबे गंसेल' बर' बिजोंनि फरायसालि आरो गोबांथार बर' गामिफोर दङ आरो बे गोबांथार बर' गामिनि फरायसा फरायसुलिफ्रा बेयावनो मोजाङै सोलोंथाइ लागासिनो दङ। नाथाय नैबेनि बे फरायसालिनि गेजेर फरायसालियाल' सरकारि बिजों बेनिफ्राय गोजौ फरायसालिया भेन्सार जानानै दङ। दा बे सरकारि बिथिंथिं लाजायाखै। दा बेनिखायनो जोंबो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो खावलायदों जे सरकारि बिथिंनिफ्राय जाहाथे नैबे फरायसालिखौबो प्रभिन्सियेलाइज जाहाथे खालामो आरो नैबे ओनसोला जाहाथे जौगानांगोनब्ला गोबां सोलोंथाइ बिथिङाव जौगानांगोन आरो बेनिखायनो बे गोग्लैसोनाय ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय नैबे इउनिट एबसुआ गोबांथार हाबाफारि लादों आरो बिदिनो इयुननि समावबो बिथांमोनहा लालांबाय थागोन आरो दिनैनि जा हाबाफारि बे हाबाफारियाबो जथेस्थ' मोजाङैनो जादों। बिजोंनि जेंनाखौ लानानै गोबां खेब सरकारजों सावरायबाय थानाय जादों। जिल्ला आफाद आरो जिल्लानि सिङाव गोबां बेबायदि भेन्सार फरायसालि दं। दासिमाव माबायदि सोलिबाय दं? बे बिजोंनि जेंनाया गोबां दङ नंगौ, नाथाय सरकारि बिथिंनिफ्राय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा डिमान्ड खालामदों जेसेबां बर' बिजोंनि फरायसालिफोर दङ दिनैसिमबो सरकारि जायाखै बेखौ सरकारि खालामनांगौनि थाखाय आसाम सरकारजों दाबि होबोबाय थादों आरो बेखिनि खामानिया हयथ' फैबाय थानाय समाव थाबैनो जाफुंगोन। जि बरमुखुलि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जि गामि, बे गामिनि जि फरायसा फरायसुलि बिथांमोना दिनै 2025 मायथाइयाव बर' बिजोंजों फरायनानै जि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनाय फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ जों दिनै जरपुखुरि गोजौ फरायसालिनि बे फरायसालियाव जों खुंफुंदों। बेजों लोगोसे जों गाहाय आलासि महरै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि अनसुमा बसुमतारि सार बिथांखौ जों लेंहरनाय जादों। जोंनि थांखि आरो उद्देश्यआ बेनोदि जिथुनाखि दालाय एबसुनि सिङाव थानाय एबा बरमुखुलि ओनसोलनि जिथुनाखि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ नुनानै जि फरायसा फरायसुलि बरायजानाय बिथांमोनखौ नुनानै जि थुलुंगानाय मोनसे जोंहा मोनो, बिनि थाखाय जों बिथां फरायसा फरायसुलिमोनखौ लानानै दिनै बे फरायनाय हाबाफारिखौ जों लानाय जादों। बेयाव जोङो मेट्रिकआव जोङो दालाय एबसु हिसाबै जों सासे मोननो हादों फार्स्ट डिभिजनाव आरो हायार सेकेन्डारि हिसाबै जोंहा 7 जों दालाय एबसुनियाव बर' फरायसा बिथांमोनखौ जों दिनै बे हाबाफारियाव बरायनाय जादों। आं दिथागिरिफोरनिसिम बे मेसेजखौनो होनाय जायोदि जिथुनाखि दिनैनि फरायसायानो जोंनि इयुन जोलै,
बेनिखायनो आं साफ्रोम दिथागिरि बिथांमोनखौ आं खावलायनो सानो जिथुनाखि गावनि गथ'फोरखौ फरायनाय फारसेयै मोजां सुबुरुन होगोन आरो मोजां थुलुंगा होलांगोन आरो मोजां गियान होगोन साफ्रोमखौबो गोग्गो सोलोंथाइ लाहोनानै बेबायदिनो साफा इयुनाव जाफुंसार सासे गथ' एबा फरायसा दानायाव बयबो दिथागिरि बिथांमोनखौ आं थुलुंगा होनो थाखाय मदद होनो थाखाय आं खावलायदों बे समाव।